बिमानि फिसाय दावलाया दिनैबो सेन्टाराव थांनानै थिर खेला गेलेनानै फैबाय फैसा माखासेखौनो लांदां ना माइरं सेरसे बायो सिबा आंबो सिनां माखौ जायो जाथों just for fun लोगोफोर आरो आसामिसफोरनियाबा नै ओरै जागोन आरोना बंदर लाल्या हबाय सिराक दिनटु তোর মায়ের ব্যাপারে কামাই থাকছিল যে হাবাইছি दिनै दुब्लियाव फैनानै बैग्रिखौ जोङो ओरैबायदि देनानै जादोंना बानलुखौबो मोनबा हाखादों गोमोन गोमोन बानलु आरो दुन्दिया होनानै जादो दारमास्टाइनि जाबायदि आलु गादोंना जाबावदोंसो माने आलु सोदोंहाय आंहा ओंखायनो जादों आङो ओइ नै बैग्रि बिफाङा जाबायदि गेदेरखा दान्दायैनो जि लामनाय दान्दाखौनो एकदमबारे बख'नानै लाबोदों गासिबो लोगोफोराथ' आंखौ जोंहानि बाबाखौ 1 2 3 बुङो होननानै मिथिखायोना मारै 1 2 3 आं बुंनि नै खोनासं बिस्थिबार बाजाराव माने बाबाया थांनानै जिन्स लंपेन्ट गांसे बायना लाबोदोंमोन आरोना बे जिन्स लंपेन्टनि पकेटावहाय माने 1 2 3 दंमोनलै उननि पकेटाव ओमफ्राय बेखौ नुनानै आं 1 2 3 दोनबाय आरोना रहाय लोंनि बिहामजो आंनि साना थेमाया बोरो आयै बै बैसां सायाव दंमोन नालाय आं हालासो माइफोरखौबो जावनोनो माइरंफोरखौ बेसे गोसाव हाबा जायोबा माने बेबायदि जागोन आरोना आं माने गारिखौ जावनो लाबाय ओमफ्राय आं माने जावबाय आं जास्ट माने आधा जावबाय माने आरो आंनि हौवाया बुंलायबाय बोरोलै आंनि गामसाया बहा थाखो आयौ मैयासो आं खरसा लादोंमोन नायलाय बेयावनो बैसाङावनो थागोन थांबाय आरो आंनि फिसाजोआ आयै मेथाइ जानो फैसा हर बहा मोनगोन ओंखायनो हाबा जायोब्ला बेफोरखौ गासिखौबो रुजुना लानांगौ जायो सिख्ला बैसोआवनो जाबायदि आराम आं दिनै दख'ना गानना जा डिस्टार्ब मोनदों हांखौनो लानो हालायाखै आं Likee